Tulumbai, Ang, Faisali. Nanthanman bai khobo yae utvub senelav barai bai. Dineni gahai khora farajade. Be samav safeno hade goba mithino gana khora. Esai tia mano hade, gaba mukha jathav khora. Jubin garg kho butharnai jade, bio prai rakha jabai. Singapore nifrai fede, gaba munkha jathav khora. Asam ni gibi mantriya gasabo khora kho bayanibo sigav labode. Ari, Bubun Farsethi Raijo of Soligasino Dam, E. Vixen. SIT is absolutely confident and they said that they will be able to give total justice to Jubin Garg. Ang, Jai Khamane Kha Khayav Layo, Bekho Fajobna Neso Engare. Makhase Subo Fara Nyaini Thakai Davarav, Are, A Jaya Loga Jubin Gargni Nyaini Thakai Sanhar Khamani Mavagasino Honna Gibi Mantriya Bongo. SITia Jubin Garg kho न्याय हनो थकाई खामानी मावगासिनो दम जुबिन गार्ग खो न्याय हुनाया अन्नी बिबान SIT नी नए बिजर नया थार लामाजोनो थांगासिनो दम जुदी हादोराव राजखांथिया धोरोमारी ईसु लाबयो अबला मिथिना लादे हादोर सलाई नयनायनी बिबाना गोरोंथी देदेंगिरी नी आखाजे सालाई जागासिने बे बाथरा खो आगो लावनो मारतिन लुथार किंगा बुंदेमन थारेनो आसाम आवदा बे हालोद खोनो नुनो मनगासिनो दम बादी मोनो जुबिन गार्ग थेनाइनी उनाव गासेबो प्राय राजखांथी आरे धोरोमारी मिरु बिंदु खालामनो नाजानाई खे नुनो मोनो राइजो आवारे बाव मिया मुसलमान फरखो लानाने खोरा सफेनो हादे हिमंता विश्वा सरमाया बुंगो मिया मुसलमान फरखोई भिक्सन खालामनाया मालाबाबो बंदा जाया जुबिन गार्ग थेनाइनी थाखाई मिया फरा बासिलांगन बियो जानो हाया जम मिया मुसलमान फरखोई भिक्सन खालामगन आरे जुबिन गार्ग खोबो न्याय हगन आमी जुबिनको न्याय दिम नियम मिया मुसलमान जिखकल अनुप्रवेशकारी তেওঁলোককো কষ্ট দি आसामनी गेबी मंत्री आय सेबा गेखा न आसामनी सुबो फर्जे लगो से सावथुन नाइनो थाखाइबो सा नेजीने सिक्योरिटी गार्ड लगो आव लोनफानो गनांग जादे बे बाथरा खो बुंदे अखिल गगोया बीजेपी राजखांथी हांजा या फोइनाने हिमंता विश्वा सरमाया गेखा जाबाई समाव जारिमिनाव लिरजानाने थासिगन हिमंता विश्वा सरमा डुप्लीकेट बीजेपी राजखांथी गिरी दोलो बांग्लादेशी फ्रा राइजोआव हाफोइनो नाजागासिनो दम सोना बंगा हादोरनी भारत बांग्लादेशनी सिमनाजे हाफोइनो नाजानाई समावनो सा ब्रेजी बा बांग्लादेशी नगोरारी खो हमने हाये बिसोरनी गेजे राव सा जिसे आगटसा आरेसा जिबाया आइजो फरबो दम हुन्ना रादाब सुलुंगा फरमाइना इजादे जुबिन गार्ग नी न्याय बिगरा रेसन कार्ड लानाई बिजाथे फरखो रेसन कार्ड गथाई फिन्नो खावलाइदे हिमंता विश्वा सरमाया गिबी मंत्री हिमंता विश्वा सरमाया नी हेंथा ये सोनलू सिखांदे गिनेंद्र सक्रापर्ती आखम बिथांगा रेसन कार्ड मंगेरी बिजाथेफ्रा जुबिन गार्ग नी न्याय बिनो मनानामा रेसन कार्ड मंगेरी बिजाथेफ्रा जुबिन गार्ग खो इंगानो नांगन नामा रेसन कार्ड हलदार बिथान मनखो गेबी मंत्री आ गावनी पकेदन फ्रायरा देउन्ना होदे नामा रेसन कार्ड मंगेरी बिजाथेफ्रा मानी थाखाई रेसन कार्ड खो गथाइफिन्नो नांगे बिफर खो हिमंता विश्वा सरमा या गावनी गेबी मंत्री नी बिबान आव थानानेनो बुंदे नामा बिनी फिन्नाई नांगो हिमंता विश्वा सरमा बिथान ने फ्राय सरकारनी तेक्सन फ्राय बिथांगा हिताधिकारी एवं रेसन कार्ड बिजाथी फरनो राहोदे सरकारी साखरी आवला फरनो बैठन हदे गोरिब फरनी टेक्स निफ्राय बिथामनो आसनी हदे हिमंता विश्वा सरमा या बेफिर खो बीजेपी कांग्रेस राजखांथी खालामनो नाजादे बियो गनाई जाथाव नंगा बेफा बाथरा खो बुंदे गोबब गगोई बिथा गावनी खोथा बाथरा आरे खामन फरखो गोबगो खालाम नंगाबला गाहो गोमा जानाइनी उनाव आसामाव थानो हनाइनी आबहावा थानाई नंगा ट्राइबल मन्नानगोनी दाबिजे थे था दावा हलांगन थोइबा थोइलांग थो थेबलाबो ट्राइबल बिनाने थोइलांगन ट्राइबल मन्नानगोनी दाबिजे दावराव संजा उनसोलनी जरहात मरान्नी राजा लामा
मरान मतक तायहुम आरेसा जनक स्थी कुसरास बंसी फोलेरनी सुबो फरात राइवल मन्नानगोनी दाबेजे दावराव खालामो सांजा आसाम विधानसभायाव बिनी थाखाई गिबी मंत्री आ सोनलू देखांगन बुन्नायावबो बिसोर खोथाखो फोथाइनो हायाखे जाइनी जाहुनाव थान्नाई से नवेंबर सानखाली बिथांग मना गुबार सुबुन्नी थुबुर लानाने हांजा सुरनाय हबाफारी लानो गना जायो वीडियो को खुद जब जसिम 99 नहीं थके थैंक यू प्लीज डू लाइक शेयर एंड सब्सक्राइब द चैनल।